चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 27थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ आरो लोगोसे सिडली चिरां दख'रा एबसुनि 51थि बोसोरारि थान्दै जख'न्थाइ जथायै जानुवारि दाननि 24 आरो 25 साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजाङै मावफुंनायनि जे मोनसे थांखि आरो बेनि जे मोनसे प्रिपारेसन बियो दिनै सोलिबाय थादों। बे हाबाफारिखौ मावफुंनानै होनो थाखाय जोङो अलरेडि बानजाय आफाद दाना होनाय जाबाय आरो बानजाय आफादा जथेस्थ' रायजो राजाखौ लानानै इनक्लुसिभलि जि हाबाफारिनि जि मोनसे महर होनाय बेनि बाथ्राफोरखौ बिथांमोना लांबाय थादों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरे जिहेतु बेबायदि कनभेनसन आरो कनफारेन्स बेयो मावफुंनाय जायो। बोसोराव गोबां जेंना जेंगोना थासारिफोरखौ सौसिनानै जाथिनि सार्थ'आव आरो फरायसाफोरनि इयुननि बा सोलोंथाइनि बा गुन गोनां बिथिं फारसे सावरायनाय बाथ्राफोरा जोंहा बाहाय फैबाय थायो। दा बे बोसोरावबो जोङो चिरां जिल्ला एबसुआ जिल्लानि सिङाव थानाय गासै जोंनि बर' हारिनि जेंना जेंगोनाफोर समाजारि बिथिं, जोंनि रांखान्थियारि बिथिं, हारिमु बिथिं आरो लोगोसे जोंनि सोलिबाय थानाय हारिनि माखासे गुबुन गुबुन जिफोर थासारिया दिनै जोंनि गेजेराव मोनसे चेलेन्ज हिसाबै गसंदों। बेफोर गासै बाथ्राफोरखौ लानानै मैखोमै सावरायनाय जागोन आरो सावरायलायनानै जिखिनि बाथ्राफ्रा बा खामानिफ्रा जोङो जिल्लानि सिङावनो मावनो हानाय न'खरनि माखासे इस्युसफोर दं बेखौ जों मावनो थाखाय थि खालामना लानाय जागोन। बाखि जाय इस्युसफोरा जाथि नाङैनो जोंनि माहारियारि मोनसे राष्ट्रीय पर्यायनि मोनसे जेंना बेफोरखौ जोङो मिरु एबसुसिम जोङो गोख्रोङै थांखिखौ लानानै थांनाय जागोन। डेलिगेटनि गेजेरजों बे बाथ्राफोरखौ जों सानबाय थानाय जादों आरो चिरां जिल्ला एबसुआ जोङो गोबां दिनैहाय नोजोर होबाय थानाय जादों जे बोसोरबा थांनाय समखौ जों जथेस्थ' सान्थि भाबैनो सोलोंथाइनि बिथिङाव जों गुबैयैनो मोनसे जोंनि जि बेबस्था बा इनिसियेटिभ बेखौ लानाय जादों आरो एबसुनि खावलायनाय नाजानायजों लोगोसे जोंनि फोरोंगिरि समाज, जोंनि सोलोंथाइ बिफान, सरकार, रायजो राजा, गारजेन, फरायसाफोरनि नाजानायजोंनो जोङो चिरां जिल्लाखौ जिहेतु सोलोंथाइनि दिगाव जोङो थांनाय गोलाव समाव एकेबारे अल आसामाव जों जिल्लानि गेजेराव गाहायाव थायोमोन, बटम लेभेलाव थायोमोन। खिन्थु जोङो 2022 आरो 23आव जोङो बोसोरनै एकेबारे लागातार अल आसामनि गेजेराव टप मोनसे पजिशनाव लानो हादों आरो बेनि थाखाय जोङो बे बोसोरावबो जों साननांगौ दङ आरो बेखौ मोनसे जोंनि प्रायरिटि मोनसे डिसकासननि एजेन्डा हिसाबै लानानै जों सावरायनाय जागोन।